गरेसर फरायसालिमानि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि लोब्बायै हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर फरायसालिमानि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि दिनै नैथि सान। दिनै नैथि साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि 9 रिंगायाव गरेसर फरायसालिमानि लांगोनानिफ्राय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो लाइमोन नीति आयोगनि सोद्रोमा रातुल शर्माया। बिथांजों लोगोसे असमिया सावथुन मुलुगनि फावखुंग्रि आशा बरदलै, लोगोसे 30 नं गरेसर बियाबनि एमसिएलए पवित्र कुमार बर', गरेसर फरायसालिमानि गोनायुं डक्टर प्रमोद मेदि, गरेसर फरायसालिमानि सामलाय आफादनि आफादगिरि महिदर बर'जों लोगोसे 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि करुणाकान्त देखा, गरेसर फरायसालिमानि बारग' फरायसा आरो गरेसर फरायसालिमानि फरायसा फरायसुलि आरो गरेसर हालामनि गंफ्रोमबो फरायसालिनि फरायसा फरायसुलि नुजाथिनायाव जानानै थाङो। मा बुंगोन सार? दिनै जोंनि गरेसर कलेजनि 50 बोसोर जितु रुपाली खनाली जयन्ती वर्ष, बियो दिनै नैथि साननि हाबाफारि शभाजात्रा। बे शभाजात्रायाव जोंनि गासै जनगोष्ठीनिनो हारिमु बिथिंखौ दिन्थिफुंनाय जादों। दा बेयाव लैहोर लैहोर फैनानै गासै माहारिनिफ्राय हेफाजाब होफैदों। आं बरायदों समष्टिनि सासे एमसिएलए हिसाबै। जोबोद गाजा गोमजा जादों आरो गाबोनो जोंहा जोबथा हाबाफारि जिहेतु अपेन सेसन, बे अपेन सेसनाव जोंनि मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गेवलां मेलखौ बेखेवफैगोन आरो लोगोसे बिनिनो गाहाय आलासि हिसाबै मानव गेदेर जोंनि जनप्रिय माने मुख्यमंत्री मानव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा सारा फैगोन। आं बिथांमोनखौ बरायदों। गाबोननि हाबाफारिया निश्चय जोंनि साननाय बादि जोंनि जितु मोननै माने स्ट्रिम, कमार्स स्ट्रिम आरो साइन्स स्ट्रिमा माने सरकारि गरम जायाखै, बेखौ जाफुंनायखौ आं आसा खालामो। আজি গুৰেশ্বৰ মহাবিদ্যালয়ৰ সোণালী জয়ন্তীৰ শুভ মুহূৰ্তত আমি আহিছো আৰু এই শুভ মুহূৰ্তত উপস্থিত থাকিবলৈ পাই সঁচাকৈ খুব ভাল লাগিছে আৰু এক খুব আড়ম্বৰপূৰ্ণ অনুষ্ঠান, আড়ম্বৰপূৰ্ণ পৰিৱেশ। আৰু আপোনালোক সকলোৱে গমেই পাইছে যে কাইলৈ আমাৰ সকলোৰে সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া ইয়ালৈ আগমন ঘটিব। গতিকে সকলো ৰাইজ তথা শিক্ষানুষ্ঠানৰ প্ৰত্যেকগৰাকী ব্যক্তি উৎসাহিত হৈ আছে আৰু আপোনালোকৰ জৰিয়তে পুনৰবাৰ মই এই মহাবিদ্যালয়ৰ লগত জড়িত প্ৰত্যেকগৰাকী ব্যক্তিলৈ সোণালী জয়ন্তী বৰ্ষত মোৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ।